खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना नुनो मोनसिगोन बैसागु स्पेशल भिडिअ पार्ट 2 लाइक गेम भिडिअ आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिखला सासे नुबोलानो मा जाबावगोनथाय मारै खनानि मैद्रु नङा बेखौ मोनसिखा थायो नों आंनि गोरबोआव फै नों आंनि बिखायाव गनायदों अनजालि नों आंनि जावले जावले खावलायनायखौ फैया फैफेरा फैफ्लांनानै नुफेरा नुफ्लांनानै फेसा दाउनि बायदि मेगना आगो दुर्गा बायदि महरा नोंखौ नुनानै फोथा खांरांबाय गोसोआ सिमांना मोगथां मोनलायलांबाय नैफोर माफा सानखाथाय मा दांहां माहां नुखाथाय मा बैसोआ जाखो सेंग्राना बोराय आख' फाख' सैथि थांलाय फैलाय ना आग्लायबाय ना सोथालांबायनाय नोंलाय ना जौजुआ जोंसो गोदावबायनाय बायलें बायलें थाबायनाय आंनि सना सिमेन दैमानि बालागोरा नावादा अरुणाचल हाजो सेराव सिमेन दैमानि बालागोरा नावादा अरुणाचल हाजो सेराव बबेनिथो सेंग्रानो जौस्रांदो ससा हागोलि लोगोफोर बे भिडिअखौ आं एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आपल'ड खालामदों गाज्रि दामोन लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोजोन्थों।